নাই মোক নিমন্ত্ৰণে জনোৱা নাই। आं मुस्रि चरण बर' केबिनेट मिनिस्टारनि समायखिरा लानायखौ नुनो मोनदों दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों आरो साब्रैबो आरो बेनि गेजेरावनो जोंनि बिटिसि हालामनिफ्राय जे एनडिए आव बिटिसिआव बिपिएफआ दङमोन नालाय बिजिबिजों आरो बेनिफ्राय चरण बर' सारखौ समायखिरा लानायाव नुनो मोनदों आरो केबिनेटनि सासे मावथि मन्थ्रि हिसाबै बिथांखौ सायख'दों बिजेपि दोलोआ सजियानो जायामानो बेजों लोगोसे सोरो मानि थाखाय खुद्रिसारजों बे वार्ड टेकिं लानायाव लेंहरनि थाखाय बा लाइजाम मोनैनि थाखाय बेखौबो दिन्थिगोन। बेजों लोगोसे बर' बिजोङाव बर' फरायसाफोरनि गेजेराव बिजाबनि लांदां जानाय बा बिजाब सर्टेज जानायखौ लानानै गोबां दावराव दावसिखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो आं गुरै खावलायो, आं दाख्लैबो भिडिअ होदोंमोन बेनि सायाव, जे आसाम सरकार आरो बिटिसि सरकार काउन्सिलनि सरकारजों थाबैनो जायफोर बर' बिजोंनि फरायसाफोरा दिनै समहालागै फरा बिजाबखौ मोनाखै बिथांमोननो थाबनो बिजाबखौ होनांगौ। मानोना जाहाथे बै फरायसा फरायसुलिफोरा फैगोन एग्जामाव बा होनांगौ एग्जामफोराव बिथांमोना जेबो खैफोद आफोद जाहाथे जानायखौ जों नुनो मोना। सजियानो जायामानो आं रिकुवेस्ट खालामो गभर्नमेन्टखौ बिजाबफोरखौ थाबनो होनांगौ, जाहाथे जोंनि फरायसुलि लाइमोनफोरा बा फरायसा लाइमोनफोरा जेबो खैफोद आफोद जाया एग्जाम होनायनि समाव। सजियानो जायामानो भिडिअफोरखौ दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय। सोर मा बुंदों सोर मा बुङाखै नुनो मोनगोन। आं मुस्रि चरण बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आङो आयेन खान्थिजों सुजुजानाय भारत संबिजितखौ सैथोयै फोथायगोन आरो गनायगोन। आं भारतनि सार्वभौमत्व आरो खौसेथिखौ रैखा खालामगोन। आं आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै फोथायनाय आरो गोगो गोसोयै आंनि मावनो गोनां हाबाफोरखौ गिनाय एबा सोरखौबा अननाय, मोजां मोननाय एबा गिज्रा गोसो लायालासिनो संबिजित आरो खान्थि बायदियै गासैबो थाखोनि सुबुंनि फारसे गाहाम बिसायगोन। आं चरण बर' अबं गसाइनि मुङाव समायखिरा लानानै बुङोदि आसाम रायजोनि सासे मन्थ्रि महरै बिबान मावफुंनायाव आंनो मन्थ्रि महरै दैथायहरनाय एबा मिथिहोनाय बाथ्राखौ जायखिजाया सुबुं एबा सुबुंफोरनो थोंजोङै एबा खेंसालियायै फोरमायनाय एबा मिथिहोनाय नङा। নাই মোক নিমন্ত্ৰণে জনোৱা নাই। জীৱনত মানে প্ৰথমবাৰ দেখিলোঁ মোলৈ চিঠিয়ে দিয়া নাই। চৰকাৰে শপত গ্ৰহণ কৰিব, মুখ্যমন্ত্ৰীয়ে শপত গ্ৰহণ কৰিব, অথচ দ্বিতীয়বাৰৰ বিধায়ক এজনক সেই শপত গ্ৰহণ অনুষ্ঠানলৈ নিমন্ত্ৰণ কৰা নাই। 22খন ৰাজ্যৰ মুখ্যমন্ত্ৰীক মাতিছে বুলি শুনিছোঁ, গোটেই দুনিয়াৰ বিজেপি লিডাৰবিলাককো মাতিছে বুলি শুনিছোঁ, সাধু সন্যাসী কি আছে আৰু চববিলাককে চাগে মাতিছে। কিন্তু অসম বিধানসভাৰ বিধায়ক, দ্বিতীয়বাৰৰ বিধায়ক আৰু এটা পাৰ্টীৰ সভাপতি অখিল গগৈক আজি শপত গ্ৰহণ অনুষ্ঠানলৈ মতা নাই।